बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बे दिपेन बर'आ गासैबो बर' हारिनि आफादफोर आरो राजखान्थियारि आफादफोरखौ खौसे जानो खावलायदों। आंखालनि समाव बयबो खौसे जानो नांगौ। खौसे जानानै जोंनि मोन्थायखौ बिख'ना लानो नांगौ। जों राजखान्थि आफाद नङा, जों गासैजोंबो सावरायना बर' हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन। जोंनि थांखिया सिदा। जों माब्लाबाबो उदालगुरिनि सोलाय दरं लकसभा जानायखौ गनायनो हाया। बेनि सायाव जों एबसुआ नो कमप्रमाइज। दिनै बर' हारिखौ बोफ्ले बोफ्ले जोंखौ मेजरिटिनिफ्राय माइनरिटि खालामदों। जोंखौ गुबुननि आइथिं सिङाव दोननो नागिरदों। जोंखौ आन्दोआव दोननानै बे डेलिमिटेशननि ड्राफ्टखौ खालामनाय जादोंमोन। दिनैनि बे अलखद समाव रावबो रावजोंबो हाद्रि सारलायनायनि सम नङा। जों खौसे जाना आसाम सरकार, भारत सरकारनो दिन्थिनो नांगौ। अलखद समाव जों बर'फोरा बयबो खौसे होनना बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जाया मानो खौसेयै जुजिनांगौ। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनै चिरां जिल्लायाव बियाब दाफामनायखौ लानानै गुवारै सानसुमैफोरजों गोनां बाथ्रा सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाना बे बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां दिपेन बर'आ मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। बर' फरायसा आफाद आरो गासै माहारियारि आफादफ्रा ज' लोगो नांनानै भारतनि बिसायख'थि आय'गनो जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन। जोंनि स्टेन्ड आरो जोंनि डिमान्डआ क्लियार। बे जाबाय जे क'क्राझार लकसभाया एसटि जानांगौ आरो उदालगुरिया गोदानै मोनसे लकसभा सृष्टि जानांगौ। बेयो एज पार दा 2007 जि डिलिमिटेशन कमिशन अफ इन्डियानि जि ड्राफ्ट प्रप'जेल, एज पार दा स्पिरिट अफ दा बिटिआर, बिटिसि क्रिएशन जानाय आरो बिटिआर सुक्तिनि उनाव 6 सिडुलनि स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै डिफुआ जेरैबायदि डिमा हासाव आरो कार्बि आंलं मोननै 6 सिडुलखौ लोगो नांनानै 6टा बिधानसभाजों मोनसे लकसभा दाजादों। क'क्राझारखौ एसटि खालामखांनायनि उनाव बा क'क्राझार लकसभा दाखांनायनि उनाव आग्लायनानै थानाय बा आद्रा मोनद' बिधानसभा समस्तिखौ लानानै उदालगुरि नामजों जोङो लकसभा नांगौ आरो बेयाव दरं नामजों 11टा समस्ति, लार्जेस्ट पपुलेशन, लार्जेस्ट भटार, 6 सिडुल आरो नन 6 सिडुल मिक्स खालामनानै जि मोनसे लकसभा दादों बेयाव माबा मोनसे कनस्पिरेसि दङ। बेखौ जों अपोज खालामो। जोंनि स्टेन्डआ क्लियार। जोंनि 27 मार्च 2023नि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो होनाय मेम'रेन्डाम आरो दिनैनि स्टेन्ड बे क्लियार। इन्टारल'कुटरि पिटिशन सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव जोङो होनाय जादों आरो बे सोलिगासिनो दङ। खननै हियारिं जाबाय आरो बे बेलायाव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया, भारत सरकार, आसाम सरकारनो सुप्रिम कर्टनिफ्रायबो नटिस हरनाय जादों आरो बेफोर प्रक्रियाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। बिटिआरआव 15टा समस्तियाव 10टाया एसटिनि थाखाय रिजार्भ जानांगौ बिधानसभायाव, मोनद'आ रिजार्भ जाबाय। गोदोबो दङमोन मोनद', दाबो मोनद' दङ, बे बाङाखै। दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जोङो भेरि माच सिरियास। आरो गहपुरा एसटि जानांगौ, मरिगावआ एसटि जानांगौ, डिमरियाखौ एससि खालामनाय जादों, जागिरदखौबो एससि खालामनाय जादों। नांजाबलायनाय मोननै समस्तिया बोरै एससि जानो हायो? जि डिमरियाव माने कार्बि माने टिवा आरो बर'नि पपुलेसनानो 1 लाखनि बारा, जि गहपुराव मिसिं, बर' आरो कार्बिनि पपुलेसनानो 1 लाखनि बारा। बेबायदिखौ दिनै माखासे ओनसोलाव माखासे समस्तिखौ जोंखौ मेजरिटिनिफ्राय माइनरिटि खालामनाय जादों। बोखाव जों जेराव डिसाइडिं फेक्टर, बे फेक्टरखौ जोंखौ माने खमायनानै जोंखौ बेयाव दुरबल खालामनाय जादों। बे बाथ्राफोरनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। सार, हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों एबसुआरि बिलनि थाखायनो समस्ति दाफुंनाया एसे गोरोन्थि जादों होननानै बुंदों। सार, बेनि सायाव नोंथाङा? आङो बिथांखौ स्पस्तयै बुङो जे बिथाङा बे समाव राजखान्थि गेलेनाङा, राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय बाथ्रा दाबुंथों। बाथ्राया जाबाय स्पस्त। दुलाराय बर' फरायसा आफादा डिलिमिटेशन स्टार्ट जानायनि लोगो लोगोनो 27 डिसेम्बर 2022आव माने प्रेस नट इलेक्शन कमिशन अफ इन्डिया माने फोसावदों। 1 जानुवारिनिफ्राय दिनै 6 मास जाबाय। बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो 7 तारिख जानुवारियाव 2023आव एबसुनि बानजायनायाव गासै पलिटिकेल पार्टि, गासै अर्गेनाइजेशन बर'नि चिरां जिल्लानि काजलगाव बे हेडक्वार्टाराव जों सावरायदों आरो बेयाव बयनिबो मतामत लादों। मार्च दाननि 27 तारिखआव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जों मेम'रेन्डाम होदों, जेराव क'क्राझार एसटिआ बाहाल थानांगौ, उदालगुरि लकसभाया दाजानांगौ आरो बिटिआरआव
more number of माने बिधान सभा क्रिएट खालामनांगौ होननानै जों स्पष्टयै होनाय दङ बिनि उनाव बिथांमोनजों जों सावरायदों बे जि तथ्य बे तथ्यफोरखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बिथाङा गोसो जायोब्ला आरटिआइ खालामनो हायो आरटिआइनि तथ्यआव जोङो मा दाबि होदोंमोन कमिसननो बे दाबिनि सायाव बिथाङा तथ्यखौ नायनो हायो दा बेखायनो आं खावलायो जे बे समा सोरखौबा हाब्रु सारनाय सोरखौबा माने रायनाय सोंखारनायनि सम नङा बिथांमोना बिपिएफ हान्जा बा गासै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा सोमावसारदों भेरि माच पजिटिभ आङो वेलकाम खालामो नाथाय सोमावसारनायनि नामाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि डिलिमिटेशन प्रक्रिया बे मोनसे कन्स्टिटिउसनेल प्रसेस बे मोनसे डेमोक्रेटिक लार्जेस्ट डेमोक्रेटिक कान्ट्रिनि मोनसे कन्स्टिटिउसनेल बेबस्था आरो बेखौ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया भारत सरकार आसाम सरकारनिसिम जि दाबि होदों बे दाबि मथे बिथांमोना खामानि मावथों आरो जोङो खावलायदों जे बर'फोरा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा जिखिनि पलिटिकेल पार्टिफोर दङ इउनाइटेडलि बेयाव फाइट खालामनांगौ गावबा गाव प्लेटफर्माव थानानै आरो आंथ' माने सारप्राइससो जादों जे आं मिथिनायाव बिर सिलागां बिथांनि जि एनिभार्सारि दङमोन बे हाबाफारियाव थांनायाव बिथांमोननि दोलोनि गोबां थांदों हाग्रामा महिलारियाबो थांदों आरो बे सानखालि सासे क'क्राझार जिल्लानि एबसुनि बिबानगिरि बिथांनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनानै थांदों जाहैबाय जे एबसुजों जोंहा रायलायनांगौ दङ डिलिमिटेशनखौ लानानै आरो ज' खामानि मावनांगौ चिरां जिल्लानि आगुनि बारग' मन्त्रि बिथांनिनो सासे माने भेरि माच नियारेस्ट जाय माने बिथांजों थाफायो बिथांनिफ्राय जोंनिसिम मोनसे खौरां माने मोनसे इनफरमेशन बा जोंखौ मोनसे आपिल खालामनाय माने खबर फैदों जे मन्त्रि बारग' मन्त्रि बिथाङा एबसुजों रायलायनो लुबैयो डिलिमिटेशननि सायाव आंथ' भेरि माच पजिटिभ खारन जोङो बयबो पलिटिकेल पार्टिजों रायलायगोन नाथाय बिथाङा बेबायदि बुंनानै दिनै जुदि एबसुखौ टारगेट खालामनानै जुदि सोंखारियोब्ला एबसुआथ' नैबे डिलिमिटेशन प्रक्रियाजों जोंहा माने बेबायदि रिजार्भेसन थानो मा गोनां जातिनि सार्थआव बड'लेण्ड आन्दलननि सार्थखौ नायनानै जोंनि जारिमिनखौ जोंनि अस्तित्व जोंनि फिउचारखौ बिथा खालामनानै जोंनि प्रभुत्व जोंनि रैखा कबचखौ आहमा रैखा कबचनि बाथ्रा बुंदोंब्ला आसामाव असमियानि रैखा कबचनि आसाम आन्दलननि 6 नम्बर दफायाव दङब्ला एनआरसिनि बाथ्रा बुंदों बिथांमोना इन्ड' बांला बर्डार सिल खालामनायनि बाथ्रा बुंदों दिनै खिलन्जियानि रैखा कबचनि बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों बर'नि रैखा कबचनि बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा प्रथम आरो फार्स्ट आवर डिउटि इज दा फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि इज टु प्रटेक्ट एन्ड टु माने protect the rights and privilege of the Bodo community आरो बे खामानिखौनो लानानै जों मावगासिनो दङ बेयाव जोंहा कुनु 1% इन्ट्रेस्ट गैया कारन जोङो पलिटिकेल पार्टिबो नङा पलिटिकेल अर्गेनाइजेशनबो नङा जोङो माने पलिटिकेल इन्ट्रेस्ट लानानै खामानि मावग्रा आफाद नङा जोंहा जाबाय जातिनि इन्ट्रेस्ट जातिनि खैफोदाव जातिनि क्राइसिसआव जातिनि सार्थआव बर'नि इन्टेलेक्सुवेल माहारियारि आफादफोरखौ लानानै जों जेब्लाबो खामानि मावगोन आरो सोर मा बुङो बुङा बेजों खोथा गैया आं बेखायनो बुंदों जे बर'आ इउनाइट जानांगौ क्राइसिसनि समाव मोनसे भइस भारतआव जोङो दैथायहरनांगौ राष्ट्रपतियानो जा प्रधान मन्त्रि नखर मन्त्रि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आसामनि गिबि मन्त्रि आसाम सरकार बयबो जाहाथे मिथिदों जे बर' हारिया बे समाव फंसे बाथ्राजों फंसे गारांजों बर'नि राइट्स एन्ड प्रिभिलेज बर'नि अधिकारनि थाखाय बाथ्रा बुंदों आरो उदालगुरि समस्ति दानांगौ बेयाव कुनु कम्प्रमाइज गैया कुनु कारनाव जोङो बेनिफ्राय बे कनस्पिरेसिखौ जोङो मानिनाय नङा आरो बे बाथ्राखौनो आं दिनैबो फिन स्पष्टयै आङो बुंफिनबाय गोजोन्थों BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जिअग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन
लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindacollege@gmail.com।